बिटिआर ओनसोलाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि बारा लासैनो बारनो लाहांबाय। खुंथायाव थानाय इउपिपिएल, बिजेपि, एजिपिजों लोगोसे बिपिएफ, कंग्रेस, टिएमसि एबा तृणमूल कंग्रेस बायदि राजखान्थियारि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ गोख्रों खालामनो नाजानायजों लोगोसे रायजोफोरनि गेजेराव हाबहांनायखौ नुनो मोनहांदोंसै। मख'नो गोनां बाथ्रादि 28 जानुवारि मंगलबारखालि बिटिसि सोरखारा क'क्राझाराव बिटिआर गोजोन गोरोबथानि 5 बोसोर आबुं जानाय बोसोरारि सान फालिनाय हाबाफारिनि गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बिटिसि बिसायख'थिखौ बोहैथि बोसोरनि सेप्तेम्बर नङाब्ला अक्ट'बर दाननि गेजेराव खुंनायनि बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावलाङो। बेबायदि समावनो उदालगुरि जिल्ला सिंनि धोनस्री बिटिसि बियाबनि सिदाकावा गामियाव टिएमसि एबा तृणमूल कंग्रेसनि जयनिं हाबाफारि जालाङो। बे जयनिं हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला तृणमूल कंग्रेसनि दैदेनगिरि कल्पना नार्जारी आरो हान्जानि गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं धोनस्री बियाबनि सिङाव जालांनाय तृणमूल कंग्रेसनि जयनिं हाबाफारियाव दैदेनगिरि कल्पना नार्जारीया बाहागो लानानै टिएमसिनि टि माने टेम्पोल, एम माने मस्जिद, सि माने चार्च, अदेबानि टिएमसिनि आबुं ओंथिया मन्दिर, मस्जिद आरो गिर्जा होनना बुङो। आरो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव धोनस्री बियाबाव टिएमसि एबा तृणमूल कंग्रेसनि बिजाथि महरै गावनो गसंगोन होनना फोरमायनानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। जानुवारि 9 तारिखाव जोंनि लावदुङाव मिटिं जादोंमोन। मिटिं जानाय समाव बेंगलनिफ्राय सुस्मिता देब दाङ'रियानि आरो रमेन बर ठाकुर सार फैदोंमोन। बेयाव फैनानै आंखौ धोनस्री समस्तियाव नोंखौ सायख'बाय बा इलेक्सन गेलेनो बिटिसिआव इलेक्सन गेलेगोन होननानै आंखौ बुंलांदों। रायजोफोराथ' आंजों सापर्ट दंखायो। बिसोरो जाहेतु जोङो सिगां बे धोनस्री समस्तिनिफ्रायनो देरहाखानायखा, बेखायनो बिसोरो फुल सापर्ट दङ आंखौ देरहाहोगोनखौ। टिएमसिआव थाबालाय जों माने मोजाङैनो डेभेलप जागोन। मानोना दाथ' मिथिगासिनो दङ, बयनोबो मबाइल दङ, बयबो नुगासिनो दङ। दा गोजौ मबाइलफोराव नुदों जोङो बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल बिसोरो जयैनो मित्रजुट जानानै गेलेनो नागिरदों। नाथाय जोंनि टिएमसिआ बिदि नङा। जोंनि टिएमसिआ हारसिङैनो गेलेगोन, जरदार खालामनानै बे बिटिसिआव गेलेगोन होननानै खोथा होदों। जोंना टिएमसिआ जिखुनु जाति भेदनि नङा। टि माने जाबाय जोंनि टिएमसिनि मुल उद्देश्यआनो जाबाय टि माने टेम्पोल, एम माने मस्जिद, सि माने चार्च, माने गासिबो टि माने टेम्पोल माने मन्दिर, एम माने मस्जिद माने जोंनि मस्जिदानो, आरो सि माने चार्च जोंनि ख्रिस्टानफोरनि चार्च। जोङो जयैनो हिन्दु मुस्लिम जयैनो लोगो जानानै जों बिटिसिआव इलेक्सन गेलेनो नागिरदों। आंथ' बहुत मोजाङैनो नुदों। मानोबा आंखौ बयबो मोजां मोनो। मानोना जोङो बे समस्तियावनो गेलेनानै देरहाखानाय। आरो जोंहाथ' मालिकआ गोदो बेलेग ताला एउडिएमनिफ्राय जों गेलेदोंमोन। गेलेनाय समाव प्राय समस्तियाव आंनो प्राय गिदिंनो मोन्दों मुस्लिम एरियायाव। बिसोरो मुस्लिमल' नङा, गासिबो बर'आनो जा बेलेग जातियानो जा, बे समाव जेनेबा जोङो एउडिएमनिफ्राय गेलेनायखायनो मुस्लिम जातिखौल' जों निर्भय खालामदोंमोन। खिन्थु दा बिदि नङा। जों मिथिबाय मुस्लिमजोंल' जों देरहाखाया, जों अनेक मुस्लिम असमिया नांगोन, नेपालि नांगोन, बर' नांगोन। गासिबो जों दा जानजियाव खाफ्राबाय। जोङो जयैनो जेनेबा आंनो खोथा होदों गासिबो जोंनिनो मानसि जयैनो ओंखारनानै आंजों जुद्धार खालामगोन होननानै। भटनि सबिया मोननै बिबार थागोन। आंथ' इलेक्सना आंखौ माने दाखालि 9 जानुवारि तारिखाव हजों केलकातानिफ्राय मेम सुस्मिता मेम दाङ'रियानि, रमेन बर ठाकुर सारा फैनानै जिहेतु आंनि पपुलारखौ नुनानै आं फिल्डआव गिदिंगासिनो दङ, बयनिफ्राय खोथाफोरखौ लानानै बिसोरो सानबाय बे धोनस्री समस्तियाव आंखौ गेलेगोन होननानै। बेखायनो आंखौ एदिनखालिनो डिक्लार होनानै गालांबाय जे धोनस्री समस्तियाव कल्पना नार्जारीया गेलेसिगोन। जोंना
BPF UPPL BJP माने जाति भेदाभेद जाबाय थायो ना जोंनि TMC आ बिदि नङा मानोबा जोंना TMC आ गासैखौबो बिदा फंबाय बिब' बिनानाव बादि गासैखौबो गजबना लानायनि मोनसे पार्टी मानोना T माने जाबाय टेम्पल M माने जाबाय मस्जिद C माने जाबाय चार्च माने गासिबो जातियानो ज' जानानै जानो माने जों रावखौबो मुगिया बयखौबो माने जों गजबना लानानै मोनसे पार्टी खालामनो BTC आव फैदों नालाय बेनि मिनिङानो जाबाय TMC मानोना बिसोरो आंखौ गोसोजों मोजां मोनो मानोना बिसोरो बायद'आ जे उनाव देरहानानै बिजे जोंखौ नायगोन बेखौ माने मोजां नुहुरदों आरो जे TMC आ जे मोनसे शक्तिशाली माने TMC आ जाबाय BJP नि एगेन्स्ट पार्टियानो जाबाय TMC कारन TMC आ जाबाय मोजां पार्टी नालाय बेखायनो मानसिफोरा आंजों सापर्ट खालामदों माने बेंगलाव इसेबां हान्थि सम्पति माने मोजां मिला मिसा खालामनानै सरकार दागासिनो दङ दा जोंनाव बेफोरबादि गैया जोंना बहुत खेलिमेलि माने बेखायनो जोङो बे TMC पार्टीखौ जेनेबा बयबो आखुवालि लादों माने गोदान पार्टी हिसाबै माने रावबो मुगियाखै बयबो TMC होननाय लोगो लोगो गासिबो आगबारिनानै दङ आरो नोंखौ बायद' एबार धनस्रि समस्थियाव जों देरहा होगोन होननानै जिखुनु जातियानो जा बर'आनो जा नेपालियानो जा बिहारियानो जा आसामिसानो जा माने मुस्लिमानो जा गासिबो ज' जानानै माने आंखौ सापर्ट खालामनायखायनो आं बेवहाय गसंदों आं रायजोफोरखौ बेखौनो होनो जाहाथे आं जि पार्टियाव फैबाय TMC खौ आं लाबोबाय आंखौ गोजौनिफ्राय आंखौ सापर्ट खालामबाय बेखायनो बयबो जेनेबा आंखौ अनदो बयबो जाति भेद नङा जों बयबो बर'आनो जा आसामिसानो जा बिहारियानो जा बा सावतालानो जाथों आदिबासियानो जाथों गासिबो जेनेबा मुस्लिमानो जाथों बयबो ज' जानानै आंखौ सापर्ट होदो এতিয়া সবে BTC ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি সবে কঁকালত টঙালি বান্ধিব লাগিব কাৰণ আমি জোৰদাৰ কৰি পেলাই খেলিব লাগিব আপোনালোকে জানে আমি এতিয়া নতুন পাৰ্টি আপোনালোকে এইটো কথাটো গম পাব লাগিব যাতে নতুন পাৰ্টিয়ে কেনেকৈ কাম কৰিব হয়নে নহয় এতিয়া BPF BJP আৰু UPPL আপোনালোকে সবেই জানে সবৰে ডাঙৰ ডাঙৰ মোবাইল আছে আজিকালি নেটত চাই আছে সববিলাকে সিহঁতে এলায়েন্সত ইলেকশ্যন খেলিব কিন্তু আমাৰ TMC তেনেকুৱা এলায়েন্স নহয় আমাৰ TMC একদম জোৰদাৰ কৰি পেলাই অকলে খেলিম আমি আপোনালোকৰ ৰাইজৰ শক্তি লাগিব আৰু আমিও শক্তি দিম কষ্ট কৰিম আপোনালোকৰ লগত যাতে ফিল্ডত ওলাম ভালকৈ কাম চাম কৰিম তাৰপিছত আপোনালোকে আমাক শক্তি দিব লাগিব তেতিয়া যাতে আমি ইয়াৰ পৰা উইনাৰ হৈ যাব পাৰোঁ হয়নে নহয় আমাৰতো TMC লিখা আছে না ইয়াতে T মানে টেম্পল মন্দিৰ M মানে হ'ল মছজিদ C মানে চাৰ্চ হিন্দু মুছলিম খ্ৰীষ্টান আমি এক লগত বসবাস কৰিম BTC বা আমাৰ ইণ্ডিয়াত হয় না হিন্দু মুছলিম আমি এক লগত বসবাস কৰিম এটাৰ কাৰণে এইটো TMC দলটো আমাক লাগে হয় না নহয় BJPৰ কি জয় শ্ৰীৰাম শ্লোগান আমি আবারও শুনি পাইছোঁ জয় হনুমান বুলি না আমাৰতো কিন্তু এনেকুৱা নহয়